Bangalore Bodo Welfare Association long live. Long live, long live. Bodo Bangalore Welfare Association long live. Long live, long live. Hosur Bangalore Trust long live. Long live, long live. Hosur Bangalore Trust long live. Long live, long live. Hosur Bangalore Trust long live. Long live, long live. Long live. TMPK long live. Long live, long live. TMPK long live. Long live, long live. TMPK long live. Long live, long live. Ohom Sarkar. Ohom Sarkar. Ohom Sarkar. दायो बे समाव जोङो बेंगलराव थानाय गासैबो आसामनि थागिबि जितु ट्राइबेल एसटी माहारि आफादफोर दङ जों दायो खौसे ज' जादों बेयाव दङ जोंहा TMPK हुसुर बड' ट्रास्ट बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशन जों मोनथाम आफादजों खौसे जानानै दिनै आसामाव जितु सोलिबाय थादों 6 जनगोष्ठीनो एसटी होनायनि जितु आन्दोलन सोलिबाय थादों जों बिनि बिरुद्धि माने बिनि एगेन्स्टै जोङो गसंदों दिनै जोङो सानदों ओरैबायदि मानो होनोब्ला जोंहा एसटी हिसाबै जोङो बिराद माने थालांनाय जाथि बिराद गोग्लैसोनाय जाथि जों एसेल' सुबुं अनजिमानि जोङो एसटी माहारिया दा जाय बिथांमोना एसटी नागिरबाय थादों बिथांमोना बहुत जौगाखानाय मोनसे हारि दा बिथांमोना जोंनि आसामनि जौगाखानाय जितु हारि बिथांमोना जुदि एसटीआव फैबावोब्ला बिथांमोना माने जोंनि जितु एसटी थाखानाय एसटीफोरनि जितु सीट खथा बे खथाखौहाय माने रानखाय सिखायाव जोंहा गोबां खम जागोन आरो जों बिराद गोग्लैसोना थानांगोन ओरैनोब्लाबो जोङो गोग्लैसोना थालांखानाय हारि हिसाबै थारमाने जोङो नैबेखौ बिरोधि खालामदों जाय हारिफोरा जौगाखानाय बिथांमोनखौ एसटी बेखौ जों आसाम सरकारनिसिम दाबि जनायगोन दाबि दैखांगोन आरो बेखौबो मोनसे बुंनो लुबैयो जे एसटीखौ दाबि खालामनानै मोननाय बियो मोनसे माबा नङा मुवा बेसाद नङा बेखौ जे जोङो दाबि खालामबा एसटी मोनगोन बेथ' माब्लाबाबो जानो हाया एसटीआ जोनोमजों लोगोसे फैफाखानाय दा जोनोमजों लोगोसे फैफाखानाय एसटी बिथांमोनानो एसटीआव दंखायो जितु दा जाय बिथांमोना एसटीआव थादों बिथांमोना जाबायदि सरकारनिफ्राय मोननांगौ दङ बेखौबो थोब्ले माब्लेसो मोनबाय थादों जेराव फुराहै बे समावबो जुदि बै गोबांथार सुबुं अनजिमा थानाय जौगाखानाय हारिफोरखौ आरो बै एसटीनि खथायाव सोसनहरदेरोब्ला जोंनि थाखानाय एसटीफोरा माने गोबां अलखदाव गोग्लैगोन दा जितु एसे जौगादों बिनि आरो गाहायाव गलांबावगोन दा बिनि थाखायनो जोङो आसाम सरकारखौ अनुरोध खालामदों जाहाथे जाय बिथांमोना दिनै गोदानहै एसटी जानो होननानै आन्दोलन खालामबाय थादों बिथांमोनखौ जिहेतु एसटी खथायाव सोसना आरो बिथांमोना गावसोरनि मोननांगौखौ आन्दोलन खालामदों थिगानो जों बेखौ बुजिगौ खिन्थु बे एसटी होननाय सोदोबा बिनानै मोननायखौ सोदोब नङा बेखौ जों बयबो मिथिखागौ बेयो माने बै बिथांमोनाबो मिथिगौ जे एसटीखौ जों बिनानै मोना होननानै थेवब्लाबो बिथांमोना उग्र खालामनानै बिबाय थादों बिबाय थानायाव दा जोंनि आसाम सरकारा मा खालामनो नागिरदों जों बेखौ मिथिया आरो फैबाय थानाय 25 तारिखै मोनसे आसाम एसेम्बलि जिरायगोन बे आसाम एसेम्बलियाव जुदि बिला पास जायोबाथ' हय जानोबो हागौ एसटीआ दा बेनिखायनो जोङो आसाम एसेम्बलि जिरायनायनि सिगांनो जोङो बेंगलराव थानाय गासै एसटी आसामनि थागिबि एसटी ज' जानानै जोङो दा जों बेखौ आसाम सरकारनिसिम मोनसे दाबि खालामदों जे 6 जनगोष्ठी जौगाखानाय हारि बिथांमोनखौहाय एसटीआव सोफादेरनो मोननाय नङा आरो जों बेखौ माब्लाबाबो गनायनो हानाय नङा जुदिसो सोयोब्ला जों थाखानाय एसटीफोरा माने जेबो खहा जानो मोननाय नङा बिनि थाखायनो आरो जुदि थाखानाय एसटीफोरखौ खहा खालामनानैसो सोनो नागिरदोंब्ला बेयावहाय जोंहा जेबो माने माबा गैया जोङो सोहोनो होनो हानाय नङा जों माने बेखौ गनायनो हानाय नङा जों जितु एसटी हारिफोरा जों ओरैनो गोग्लैसोनाय हारिखा जों माब्ला गोजौआव फैगोन गोजौआव फैनोनो जोंनो दिनै गभर्नमेन्टनिफ्राय साख्रि ओंखारोबा 500टा साख्रि ओंखारोबा जोंनो एसटीफोरनो 10टाल'सो सिट होनाय जायो बाखि सिटखौथ' बिथांमोननि थाखायनो जेनेरेलनि थाखाय दोननाय जाखायो दा 10टा सिटआवबो जुदि आरो बै इसेबांबा बुरजा सुबुं माहारि थाखानाय हारिखौ जुदि सोफाबावोब्ला जों थाखानाय एसटीफोरा जों जबलेस जागोन जों जबखौनो मोननाय नङा दा बेनि थाखाय जोङो आसाम सरकारखौ अनुरोध खालामदों खावलायदों जाय बिथांमोना एसटीनि थाखाय डिमान्ड खालामबाय थादों बिथांमोनखौ एसटी सोनो मोननाय नङा जों बिनि थाखाय गोख्रों दाबि दैखांनाय जाबाय এইটোৱে আমাৰ অসম চৰকাৰক দাবী জনাইছোঁ কিঞ্চিত পৰিমাণে অধিকাৰ
আমি যি উপভোগ কৰি আছে এছ টিসকলে, গতিকে সেই অধিকাৰ সৰ্ব নকৰাকৈ যিধৰণে 6 জনগোষ্ঠীক এম্পাৱাৰ দিব পাৰে বা সাংস্কৃতিকভাৱে বা ৰাজনৈতিকভাৱে বা শিক্ষা বৃত্তি আদি লৈ যিটো অধিকাৰ পাব লাগে ইহঁতক দিয়ক, আমাৰ একো আপত্তি নাই। কিন্তু here we ST people from Assam here we are gathering to support CC2A, which is Coordination Committee of Tribal Associations of Assam, on the government decisions of grant STA to the six communities. So here we are here to support CC2A. बेनो जोंनि बे मोनथामबो हारिनि मोनथामबो आफादनि जोंनि बे उद्देश्यआ बेनो जे थाखानाय नैबे मोनद' एसटि डिमान्ड खालामबाय थानाय बिथांमोननो जोंनिफ्राय नैबे साउथआव थानाय जों गासैबो एसटि गासैबो ज' जानानै जों दिनै बे बिथांमोननो जों एसटि होनो मोना होननानै जों जोंनिफ्राय गोख्रोङै जों सोंखारि हरदों। मानो होनोब्ला दिनै थाखानाय एसटिजों जाबफानानै होयोब्ला दिनैसिम आरो बेखार मावनानै जानाय मानसिया गोबांनिफ्राय गोबां जालांगोन। ओंखायनो जों बेफोरखौ गासैखौबो जों नाखस खालामहरदों। दा जोंनि मोनथामबो आफादजों ज' जानायनि बिखया बेनो जे जोङो बे मोनद' हारिनि जों एसटि होनायखौ जोंनिफ्राय गोख्रोङै जोङो सोंखारि हरनाय जाबाय।